जादों दावदैखौ एसे देखायनो लुगैदों आं दावदै गुफुरखौल' जायो गोमो थालांबाय आयु नों माइब्राखौ देखाय नों माइब्राखौ देखाय थारमाने सुनाफोर बिमाखौ बिदाय लाथ'नोसैलाय बेनिफ्रायहाय नै मैयानि जुलाफि एसे दंमोन बेजोंनो बिमानि आखाइनि माइब्रा लाल साहा हजम खालामना लानोसै खुलुमबाय सनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबाय माजो जौफाव बारनाय महर लानोसै नाम्बार दामुगै ओमफ्राय ब्लाउसखौ फुरा जोबोद सिनायलांबाय जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो फुङावनो नै रेडि जाबाय खानाय खंख्रि जालायनायखौ एसे खाननानै लाबाय हप्पासे खानाय गयो उफाय गैया बेनिफ्रायहाय आं मोनसे खोथासो नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो नागिरदों बेनि सिगांनि ब्लगसाबो आंना माथो भइसआनो गैलासो जालायबाय ओमफ्राय बेखौ नोंथांमोना थुनानै नायनो रोङोबा खोनागौमोन आरोना बे भिडिअआवनो खनसे थुनानै गोजौआवहाय आगदा साइडजों सेटिं ओंखारो ओमफ्राय बे सेटिंआव थुनानैहाय अडिअ ट्रेक ओंखारगोन अपसनावहाय बे अडिअ ट्रेकआव थुनानैहाय अरिजिनेल भइसआव थुनानै नायोब्लानो माने आवाजखौ खोनागौमोन आरोना बे फिचार्सआ गावनो गाव फैदों ओमफ्राय आंबो आंनि सेटिंसआव थांनानै खालामहैगोन आरोना र' नाजानायनि आङो डेस्कटपबो लाबोनांगौ मानांगौ मबाइलाबो थिग नंथ'वा नालाय जुखानानै लानाया नै आंना आरो माखासे हादर आयै भगबान साथाया बावलांगोनहां सैथारगोन अनाखाना ओरै मा साथा गैलायलाङा आहानो जायगायानो गैला नै ओरैनो ग्रोब ग्राब खामोन फिसालानि गोदान सोदेरनायजों जाबजों आरो जिया माबा फैनायाव ग्रोब जाबा माबा थांनायाव जेबो बारायाबा माबा खननायासो जायाना माया दुमब्रांसिन जानाय मोनो आरोना आङो गाननाय जोमनाय सोनाय जायोना गानसिराफोरखौ नै दख'ना सोनो जायगायानो गैला आइनि नैबे 100 टकिया आंनो बिसालनिफ्राय बायना हरदोंमोन 99नि माने आंबो गांसे बायदोंमोन नालाय आंना गाज्रि जाबाय लासिनो लांफाफिनथ'नोसैसो आङो नै दंबावोसो नै गानसिराफ्रा ओंगालाय मा ओंगार कम्बलखौ बे नानिया मानो बिदि खनखानायखौलाय ओमफ्राय फिसाजोन जादा गस्ला गानसे फैदो होनबाबो गाननोनो फैला आरोना माने बिमाय सासेयाथ' फैनाया मैया मोनायावसो फैदों नालाय एकदम बेजों मा दामखावनानै मोसाग्रा लोगोआ बिसो नालाय नायसो रुमावनो बेनिफ्राय थांला आरोना थाङाखि थाङा होनगासिनो दं मोनाखाना ओमफ्राय आं बेयाव फैनानैसो गानहोफैनांबाय आरोना मानसिखौनो नायदो जायाफ्रा मा मोसागासिनो जुबिन गार्गनि गान दामदों बिमायाबो टाइम गैयाबा बेसे बाब्रावखांनानै सनाफोर माने बिमाया मोखां दोगां सुदों नालाय ओंखायनो बिमाखौनो लोगो नांगौ जाहैबाय आरो नोंबो मोसानांगौ एसे बाब्राबबाय आरोना आङो ओमफ्राय नै मालाय बिथांमोनहा माने अरुणाचलाव बेरायनो थांदोंमोन नालाय ओमफ्राय अरुणाचलनि हाजो हालायाव जानाय लायना मा लायनोखौ लानानै फैदों आरोना कबिबो लानानै फैदों कबिया थोब्रैमोननो ओमफ्राय थोबनैया हरै गामियाव थांबाय फंबाय मोननाव सासे मोननाव आरोना ओमफ्राय दा आंबो एसे लायलांसै कबिखौबो थाइसे लांसै गावसिनाव थोबसेल' गालांसै आरोना दैयाबो ओमफ्राय साफा एफा रेडि जाखाजोब्बाय ओमफ्राय फंबाय सासे उन्दैयाहाय लेबु लायनो थांदों आरोना इदि नङा इदि माथो गोदोनायावबो गानबाय हरनो सासे गोदोनाबो जानजिबो अनलाइन बिहरना हरदों आइया सैनो आखाइ आथिंसो बख'नो हानाय नङा बेयाव मिथिबाय अबेयाव आखाइ सोगोन अबेयाव आखाइ सोआ देबोर नाजुगोन गरमाव दांनोनो हाया जाहैदों फिसालाफ्रा अनलाइन बिहरदों एसे सिं सानाया सिदा जाथों साननानै भिडिअ दंनो रोखानाव भिडिअखौ नायनानै गानबा जागोन दे खुलि दे भिडिअ गाननानै देखायनाय दं आरो माखौ सोनांगौ माखौ मानांगौ दोनथां नोंहा गोजां बोथोराव गानबानो जाबाय है मा बावनाव गानबाय थाबा बावो नामा दे दोनथ'दो थांनोनो गोसो गैया गथ'आ बिबैखौसो लेंलाबायबाय हनै हागोननो बिबैयाबो बानो मोजां बाथाबथार ट्रेनजों थाङालै बाथाबथार रिक्सा मोननाय लोगो लोगो फिउ गाखोबायानो जा बेसा फैनो बादोंमोन ओमफ्राय एसे मेथाइ लास्रोलायनानैसो माने एसे मोखाङा मोजां जाबोबाय आरोना नै थफ्ला थफ्लिया नायदो फैनायाव मोनसेल'मोन एबारना थांनायाव एरसिनबाय आरोना उफाय गैया बेनिफ्राय थाग थिग रिक्सा मोनहैनाय लोगो लोगो गारियाबो स्टार्ट होखाबायमोन आरोना ओमफ्राय सिटआ उनाव खालि दंमोन नालाय बेयावसै जोंना उफाय गैया नै आगोलनि सिटखौनो मोननो थांला आगोलनि सिटआव मोनोबा जोंना जिरायनाय मानाय एसे मोजां जायो आरोना गन्दगल नालाय बिमा फिसा साथामजों लास्टावनो आरामसे थांनोसै
बांद्राय मानसि गैया मालाबा ओरैबायदि भिर जालाङो जायगायावनो गंनै खारजाबा गंनैबो फिलाप जालाङो आरोना बे बलांगुरि बास स्टेन्डनिफ्राय डाइरेक्ट क'क्राझारखौ मोन्दों आरोना ओमफ्राय फुङाव ओंखारबासो डाइरेक्टखौ मोनो ओमफ्राय डाइरेक्टखौ मोनबासो जोंहा मोजां जायो आरोना बे सापागुरियाव सोलायलायनांगौबाथाय एसे गन्दगलसै आरोना सुनाफोर ओमफ्राय आं बारा लाबाय थाला सिदा मोनफैबाय नै ओमफ्राय क'क्राझाराव ओरैबायदि अखा हानायखौ मोनफैबाय दा बुंसै आरोना रिक्सा सिगुलायनाय गस्ला थस्ला एकदम लेजेरजोब्बाय आरोना दैया ओमफ्राय साथा आवथेलायनानैसो जोङो ओमफ्राय बिदिनो जायगायावनो दं जायगायावनो गैया आरोना खन्दसे दं खन्दसे गैया मिनिनानै थैगोन अखायाबो गोदाव सोरावसो मोनफैनानै ओमफ्राय सिदा न' रेस्ट न' टेस्ट होननाय बायदि सिबस्रांखांबाय आङो खिन्थु नैबे मोनसे रुमखौ दाङाखै आरोना जेरै जाब्रा गालांदों उफाय गैया माने एसे रानफुनला जि दंमोन ना बेफोरखौ आङो लामनानै गालांदोंमोन स्कुटिखौबो सोनानै गालांखादों ओमफ्राय नैबे खामसालिया ओरैबायदि मैला जाबाय बेखौ साफा खालामबाय ओमफ्राय थाग थिग गेट गुदियावनो गेसआ गिदिंफैदों आरोना बे जोंनि टार्निंआवहाय ओमफ्राय आं लाखिखाबाय गेसआबो गैखायामोन नालाय थ' हनै हाबाफारिफोर दंबावो दाख्लै सुस्रांनानै गालांनाया थ' लागावनोसै आरो उफाय गैया गगा मोनगुलायबाय आङो साफा खालामबायनानै आरोना अखा एसे सिस्रोनाय साफा खालामनाय गगा मोनगुजोब्बाय बिदिनो जायो अबेबा थांबाबो रुमखौ आलाय सिलाय गालांबाथाय थोफैथारो आरोना गन्थङा मोथो मोनगासिनो दङ रेस्ट गैया आरोना होखावबावनोसै फटाफटनो बालाब गासै फटाफट स्रां खालामखांलायबाय ओमफ्राय ओंखामा मोनबाय लगे दालि रुलायबाय बेनिफ्राय सनाफोर जोङो लानानै फैदों आरोना लानानै फैनायबो नंलामोन जेबो ओमफ्राय मानि थाखाय लानानै फैदों होनोबा दाउ ब्रयलार आरोना फवासे नै बेजों जि गोसोखांदों आङो जाहा फंबायनि लानानै फैनाय अरुणाचलिया लाइजों जानो होननानै गोसोखांबोबायना आरो अमासो नायबावदोंमोन ओमफ्राय अमाया जोब्बायना 12था जाहां जालायबाय जों सफैनायजों जाबजों जोब्बाय नै बेजों जानो होननानै अरुणाचलनिफ्राय लाबोनाय नालाय अरुणाचलनि बायदि जानो होननानै सानदोंमोन आरोना नै मारै जागोनथाय कबिखौ उनाव जानोसै थाथ'थोंसै जाजोबनो हानाय नङा ओमफ्राय लाइआबो एसेल' लाबोखादोंमोन बेखौबो जाजोबनो हाया नै मा जागोन आंजों जानाय नङाबा फिसालायाबो जेबो मैगं गैखाया बै टमेट' थाइसे थें दंमोन राखेंखाय बेबो मोजाङैनो थादों आरोना ओमफ्राय आलु थालुबो गैखाया खालि खाथार थाथ'थोंसै इयाव मा हानखो मा सना जल'था हाबाब आंहा बेगफोरखौ बख'नो मोनाखै फिसाजो आरो माबा थुसा बेखौ खालामग्रोबावनोसैलै आं फटाफटनो ओमफ्राय लोगोसेयैनो आयै दैखौनो लोंनो बावलायलांबायसो आङो बोरै जाखो लामायालाय नै माइब्रा एसे लानानै फैफादों आरोना फुङाव मालाबासो संजासाबनो होननानै थाव गैयि जानो सानदोंमोन साननाया ओमफ्राय बोरैबा बाखांबोबाय आरोना आङो बिदि जाला होननानै नै एसे थाव होनानै एवबायसो ओमफ्राय ओरै आराम स्र' खालामनानै लाखाबाय हा हु दंलायोमोनहाय नै माने हाजो हालाफ्राव मावनाय खेथि जाहैदों मा होनबावनो आंबो मिथिलायलाङा ओमफ्राय स्र' खालामनानै लाबाय हाबो लोगोनायनानै दंमोन नालाय बेखौ इयाव होनोसैल' होनायाथ' होबाय दामानो नै ओमफ्राय दा खाथोल' जाथोंसै सेस आरोना बोरबादखासै थाव जानो साननाया खाथो जाबाथाय मारु गुलिसै जानायबासो मिन्थिसिगोन एसे खोबहाबनानै एवबावनोसै आं लगे खुरनानै लाबायबो आरोना नै बिलाइआ इदि नङामोन गोलावैनो रुनाय सिस्टेमसोमोन नाथाय इदिसो जाहैबाय आरोना माबा आलासि जानानै फैनानै माबा मोजां जासिनो लुगैसिनबावदों आरोना मा होनना बुंबावनो आंनि आखलखौबो सुनानै लाजोबबाय जाहैनोसै बेयाव गरम फ्रु आंबो गानस्लायनानै लाबाय दहाय आइमोनाव गानबोनायखौनो गानफिनबाय आरोना ओमफ्राय मा होनो फैनो लागायावसो फंबाया मा बेदर जानो दिनै होनगुलायबाय आरोना माने जोंखौ दिनै माने फुङाव फैया सानदोंमोन खोमा आरो माने दिनै फैयाबो सानदोंमोन खोमा ओमफ्राय थाद जोंहा ओंखारबायसो होननानै आया अरुणाचलनिफ्राय लाबोनाय लाइखौ जालांला कबिखौ जालांलानो ओंखायनो फुथुना लानानै फैदों सुनाफोरथ' संजाबायबो जानोसै ओमफ्राय आसा थाबाय आरोना फिसाजोआबो लोगो मोनासैना बिमायखौहाय एबार थ' सासेखौ एसे लोगो मोननायखायसो थिग थाक आरोना बेबो बङाइनिफ्राय थाग थांनायखायसो नङाबाथ' सिबाय लांदां फादांमोन आरोना हेबलागासिनो जोंजोंनो थ' दाथ' जानोसै ब्लग्सखौ मालाय माथो गोलाव खालामबावनो खामानिया आंना दिनै लेथेर बेथेर जोबखाला मेंनायाथ' दोखो मेंखाबायानो दाबो आइनोबो फन हरनानै खिन्थाहराखैनो आङो थ' जायफोरा आंनो बेखिनि ब्लग्सखौ फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच मोजाङै मोजां सफैबाय होननानै नोंथांमोनजों बेखिनिखौनो शेयार खालामबाय आरोना